जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मा थांखिखौ लानानै जोङो दिनै सोमावसारदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै जुनाइनि बे जिल्ला मावख'आव दिनै मोनसे होस्रिखांनाय लाबोदों लामा हान्थिनाय। बेहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे एबिपिअ आबोब एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि आरो लोगोसेयैनो एनडिएफबि गासै बर'नि माहारियारि आफादफोरा फैदों। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बेखौ दासिम दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार दासिम सुफुंजोबाखै। बेजों लोगोसे बर' कालचार काउन्सिलनि जि गामि सोसननाय आरो दिनै समस्ति दानाय बा बियाब दाफुंनाय बे दासिमबो जाफुंजोबाखै। बेखायनो जों बिनि गेजेरजों बुंदों जे बेहाय जेसेबां दिनै 5 बोसोरनि उनावबो दिनै दासिम जाफुंजोबाखै। आसाम सरकार दिनै एसे लेहेमिया खालामदों दिनै। बेखायनो जों दिनै आरो गोसोखां होफिनदों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जाहाथे बिथांमोना जेसेबां दैदेनगिरि दङ राजखान्थि बिथिङाव आरो जोंनि बर' समाजनि जि दैदेनगिरिफ्रा राजखान्थियाव दङ बिथांमोनाबो बेखौ लानानै मोजां नारसिननांगौ आरो जोंनि जि बर'फोरनि जि दाबिफोर बेखौ थाब थाबै सुफुंनांगौ आरो बिनि गेजेरजों जोङो जेसेबां बर' हारिनि जौगानाय हाबाफारि बेखौ मावनांगौ बे हाबाफारिखौ थाबैनो खालामनो हानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। नोंथांमोननि दाबिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा मानिना लायाब्ला नोंथांमोना उननि समाव मा थांखि लागोन? बेथ' रोखा। दिनै जोङो दिनै गोदान नङा बर' हारिया दिनै जोंनि जुदि सक्तिफोरखौ जेबो जुदि गोसो होआब्ला जों बिनिफ्राय साबसिन आरो बांसिनै गोहो गोरासिनै जों गासै बर' हारिखौ लानानै गासै माहारियारि आफादखौ लानानै जोङो दिनै होस्रिखांनाय हाबाफारिखौ जों आरो लाबावगोन। जे जिल्ला निखिल बर' सत्र সন্থাই আজি জুনাই একদম কাৰ্যালয়ত আমি অংশগ্ৰহণ কৰিছোঁ। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি এই কাৰ্যসূচী ল'বলৈ আমাক নিৰ্দেশ দিছে। সেই মৰ্মে আমি ইয়াত আহিছোঁ। আপোনালোকে গম পাইছে নিশ্চয় যে 2020 চনত বিটিআৰ চুক্তি ৰূপায়ণ কৰা হৈছিল, কিন্তু আজি 5 বছৰ উকলি গ'ল। তথাপিতো আমাৰ যি দফাসমূহ সম্পূৰ্ণ আজিলৈকে কৰি দিয়া নাই অসম চৰকাৰ তথা ভাৰত চৰকাৰে। সেই হিচাপে আমি অতি সোনকালে সেই দফাসমূহ ৰূপায়ণ কৰিবলৈ আমি বাধ্য কৰাইছোঁ। আমি সেইটোৱে বিচাৰিছোঁ যে অসম চৰকাৰক বা আমাৰ CM ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু বিধায়ক আমাৰ মন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব চৌধুৰী ৰণোজ পেগু ডাঙৰীয়াক আমি অনুৰোধ জনাইছোঁ যে অতি সোনকালে আমাৰ যিটো বড়ো কালচাৰ কাউন্সিলৰ যি গাঁওসমূহ এতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ হোৱা নাই আৰু ভিলেজ নটিফিকেশ্যন হোৱা নাই আৰু তথা আমাৰ সমষ্টি আজিলৈকে সম্পূৰ্ণ হোৱা নাই, সেইটো অতি সোনকালে সেইটো কৰিব লাগে। আৰু যি বিটিআৰ চুক্তিৰ লগত যি দফা আহিছে সেই সম্পূৰ্ণ আজি দিনত আমি সেইটোকে ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে অসম চৰকাৰে অতি সোনকালে সেইটো ৰূপায়ণ কৰি দিব লাগে।